मानोसो हिमान्तखौसो मोजां मोनो नोंबो मोजां मोनो ना होमबा गावनि हौवाखौ मोजां मोनो नामा मानो बे दखानिया जाहैबाय मानो सेकेन्डआवसो गावनि हौवाखौ मोजां मोनबावगोनलायनो हा गिबियावनो मामाखौसो लायबाव आयौ ओरैबायदि सोब गासिबो हिनजावफोरल' गोजालै आयौ हाबाब हौवाफ्रा माने गासिबो रखिया नै मालायावनो ओंखाम जाफैलायदों मा जादों मालाय गयफोरबो जालायलायदों बेखायनो ओइ बाजै मा लांफैदों दासोलाय माने गुरनि मा बायगोन फैसाखौ मोनबालाय बिजनेस मावनो होदों नालाय मावनोसैब्रा आच्छा मा बिजनेस मावगोन नोंलाय जि दानायनिमोन नालाय जि दानोसैब्रा आच्छा नंगौ ओमफ्राय जिरायनो मोनगोन जानो नोंसोरो दायो जिरायनो मोनबावगोन जानो नोंसोरो मोनाबाबो जानोसै ना आच्छा आच्छा दे बाजैखौ लोगो मोन बाजैजोंसो रायलायबाय ओरैजाय नै आयु मालाय जिरायनानै नै बेसाराफ्रा फुङावनो फैथारदों खोमा मा जानो गावसोर मिथिसिगोन आरो ओरैजाय नै ओरैबायदि मानसिया इयाव हाबाब थौ आदा जा जोङो ओरैजाय मोनसे थांनो नागिरदों जोङो ओरैजाय नै एसे दिन्थिलांसै बा सासे मालाय हिनजावखौ बबेखिबा ओरैनो बा गोमाजानो गिनानै मा हिनजावखौ मा गोमाजानो गिनानै मा हिनजावखौ माथो ज' लाफालायलायदों गोमाजानो गिदिर बे साला सुवा दा ओइ खेसे खोलाखै ओइ खोलाखैसो बड'लेण्डनि ओरैसो खोमालाय नायलाय सरि लागिलाय मा नोंसोरबो फैसा लांफैदों थांदो दा मोननाय नङालै ओरै थांनि र' बिसोर मा जिरायनानै मा जाखो मेंखो ना माखो बाजैया मा जाखो बाजै 10,000 माथो जिरायलायखो ए राम गथ' गथाय लानानै मोना इमान दाम गोसानिखौ दामिखाय मालाय गालांनो बालायलायदों बाहेरायाव दोननो बादों आरो ना खावगोन ना औ फै ओरै गोजाखौ एसे दिन्थिलांसै ओरैजाय बर' बिमाफोरखौहाय बबे गामिनि फैदोंथाय बिसोरो माबा लाइनावसो दल' थाबाय माथो बिसोरो मा लामायाव थाखो बिसोर रायलायनो र' आङो माबा लामायावसो थाबाय बिसोरलाय मा जाखो नोंसोरलाय मा जाखो इयावलाय आलासि बरायनो नोंसोर आलासि बरायग्रासो होमबा नोंसोर ख्रिस्टि दलसो आइयो मा मेथाइ मोसानो नोंसोरलाय बागुरुम्बा नोंसोरो मा मेथाइ मोसागोन नोंलाय बागुरुम्बा इखौ मानसिखौ माबा एसे स्टिल बायदि नुदोंलां आं एसे रायलायनो देला एसे ओरै फैला एसे ओरै जायनो स्टिला नोङो एक्सुवेलि बे बर' नङा खोमा ना बर' नङा दा हा नंगौ बर' লগত বিয়া সোমাইছে আচ্ছা ভাষা জনা নাই रोंगौ आच्छा बबेनो नोंना न' अबाव नोंना न'आ 2 नं कदमगुरि आच्छा खै बोसोर जागोन हाबा जानाया मोजां नुदोंलाय मोजां नुदों मा जाहैबाय दिनैनि नैबे CMनि प्रग्रामाव सेक राननाय हाबाफारियाव जोंखौ माने दायथ' होदोंमोन माने सिटिं एरेन्जमेन्टआवहाय बेयाव जोङो मा जाहैबाय सिङाव हाबनानै जोङो जिरायबाय थानो बानानै जोंनि आदाजोंहाय मोनसे माबा मोनसे फिसा लाग जों जानो फैबाय आरोखि बेयाव आं नुबाय ओरैबायदि मानसि बेजों लोगोसे जाहैबाय गासिबो हिनजावफोर गोजा आरो दै ओमफ्राय बेयावहाय आं नुबाय माने जों हौवाफोरा बेयाव जेबो खामानि गैया माने जों जाहैबाय माने सासे बडिगार्ड स्टाइल बायदिसो जोंखौहाय दोनबाय आरोखि जेरैखि थाङो माने हिनजाव जेरैखि थाङा हिनजाव बेबायदि आरोखि ओमफ्राय ओरैजाय दखानिफोरजों एसे रायलायनो नाजा दखानिफ्राबो एसे बर'सो खोमा अब्लाबो एसे रायलायनोसै आङो जादों ना सावदों ना गावसोरसो जादों ना बायदों ना बायाखै बिसोरनिखौ हा जागासिनोसो आयौ नोंसोरनालाय बहानि न'आलाय औ सिमोन सापुरि खै किल'मिटार जागोन बिनिफ्राय गोजान जागोन आच्छा ओरैनो जेनेबा नोंसोरो जेनेबा बेयावहाय फैनाया बेसे गोबाव जाखो ना मैयानिफ्रायनो ना दाख्लैनिफ्रायनो दहाय फुङावसो बोरैथो मिथिलायना फैखो नोंसोरलाय लाखांबाय नालाय
आदसा माने मिथिना फैदों आरो अ सिगाङावबो जों मोजाङै फानदोंमोन नालाय दा ओमफ्राय नोंसिना बेयाव बेफारफ्रा माबायदि बेफाराथ' दा सिएम फैगोन नालाय औ बिसोर बन्द' जागोन औ दा आदसा दसे थानानै हगारगोन आरो ओमफ्राय बेयाव माबाफोर टेक्सफोर लानाय जादों नामा लायाखै लाखि दा नोंसोर मा बिदिनो मिटिं सेटिंफोराव दखान होबाय थाखायोना औ जों होखायो गुदाव आदसा नोंसिना जेनेबा साबेसे गुड टिमा जोंना 13 जन मा गुड नोंसिना हिरिम्बानो रिम्बा आदसा नोंजे ओरैजायसो रायलायनो र' आं सावग्राफोरजों इसोर माबायदि रायलायो इसोर गुडनि ना नोंसिनिनो ओरैजाय नै सोरबाफ्रा जायोबाथ' मा बुंबावनो आङो बेथ' दिनैथ' सानसेनिल'सो प्रग्राम नालाय एकदम नै मायाव सावदों बे मा बुस्थु थफिया जोंना बियो फिथा सावग्रा दाइस फिथा सावग्रा दाइस आदसा अ दाइसआ नोंसिना इदिसो आदसा ओमफ्राय बेयाव मोनसेयाव थाइबेसे 10 थाखा दा जेनेबा नोंसोरो दिनैसिम दासिम जेनेबा खै हाजारसो फिथा फाननो हाखो दा फुङाव बारा जायाखै दाख्लै सिएम फैखांनायनि उनाव जागोन आरोखि ओमफ्राय जेनेबा नोंसोरो बेवहाय माबोरै जाय सेलिं पार्टि जागोन ना जाया बायदि सानखो दायो जागोन आदसा ओरैबायदि रायलायनोसै बायद'आव माथो सिरि दिथार लाजिदोंसो नामासै रायलायथ'ला मानोबा रायलायलासो जालायबाय ओमफ्राय नोंसोर बै सिमा होनाय फैसाखौ मा खालामखो नोंसोरो बेफोर बेफारावनो ना गुड मोजांलै नोंसिना होमबा आं ओरैजा थांसैलाय बैसोरो बबेनि टिमनिथाय सोरनिफ्राय एसे रायलायनि र' आयै ओरैबो फैबाय बिसोरो फिथा सावग्रा नोंसोरबा बिसोरनाबा मा टिम जालायखो मानोबा बिसोरबा मानोबा नुजाया माबा दं नामा नोंस्रा नुजालायो माबा सोरखौबा बोराबनाय सोरखौबा रागा जोंनाय दं नामा जायगा मोजां मोननि थाखाय आदसा होमबा नोंसिना जायगायाव बहानि खोन्थादोल' हा धेमाजिनि लकेल आदसा हाब लकेल हिसाबथ' नोंसोर मोजां जायगा मोननांगौमोन ना मानो मोजां जायगा मोनाखै जाखो धेमाजि नोंसिना मा जायगा नोंसिना धेमाजि मा जायगा ओइ सिमोनसापुरि लकेल नङाना होमबा सोर सिमोनसापुरिसो नोंसिनालाय ओमफ्राय मा नाम दखान नामालाय गावदां सोर सासे नामा गावदां बुंग्रानानो गावदां नोंसिना ओमफ्राय दखान बे पार्मानेन्ट दखान दंखायो नामा अबेबा मिटिंफ्राव जेनेबा सिमोनसापुरिनिफ्राय बेसिम जेनेबा खै किल'मिटार जागोन नोंसोर मिथिगौ ना बारा मिथिस्लाबाखै 50 जानांगौ खोमा ना 50 जानांगौ बायदि होमबा दा नोंसोर बेयावहाय जेनेबा खै हाजारसोनि माल फाननांगोन जेनेबा गारि भारा गारनाय मानायबा ओरैनो 20-25 फाननो हानांगौमोन आरो 20-25नि ओमफ्राय दाथ' जेनेबा दासो स्टार्टिं जागोन जाया बायदि मानसिफोरखौ नायनानै मानसिखौ नायनानैथ' जानांगौ बायदि ओमफ्राय जायगाखौ नायनानैथ' ओमफ्राय एकदम आनसुबिदा ना बेबायदि खोथाया आरोखि होमबा नोंसोर सानैल' आलदा फानदों औ बिथिंसो मारिजा फाननो होआखै आरो ना आदसा गोजोननाय थाबाय दे नोंसोरजों रायलायनो मोननानै मोनासै आदसा ओमफ्राय नोंसोरबो चेक मोनखांबाय लाखांबाय मा खालामो नोंसोर बे फैसाखौ दा अमायाथ' आजिखालि बे बेमार जालाबायोलै ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर दा नैबे हिनजावफोरा जेनेबा चेक मोनगोनखौ नोंसोरो मायाव बाहायजानो लुबैयो औ होनो हाला ना खालामनो सानो आरो ना ঠিক আছে दे गोजोननाय थाबाय आं ओरैजाय फैदों नै बिसोर जाहैबाय चेक लांनो फैदों ना जाख्रुनो फैदों बिसोरो नोंसोर इयाव मानो फैदों हा नोंसोर मानो फैदों बेयावहाय खोन्थादो हा फैसा लांनो फैदों ना नोंसोर इयाव जानो फैदों औ लाल साहा जाबाय आदसा नोंसोरथ' चेक लांफैग्रा बायदि नुवाखै नोंसोर मानसिफोरखौ ड्रेसफ्रा एसे आलादा जानांगौ चेक लांफैग्राफ्रा ना इउनिफर्मा मोजांमोन ना ओरै एसे दखानजों रायलायनो आं हेल' दखानि हाय माबोरै खबरा मा नोंसोर एकदिनिया दखानि ना एकदिनिया नङा नोंसिना अबाव जायगाया सिमोनसापुरि आयौ मा सिमोनसापुरि जाग्रा गासिबो दखानिफ्रालाय थगायबायसो नाब्रा मानसिफ्रालाय सिमोनसापुरिनि नालाय हा सिमोनसापुरिनि नोंसोरलाय बहा गामिनि धेमाजि
औ औ खोदोंगुरि ओमफ्राय नोङो सेक लांनो फैमारदों ना फैमाराखै मानसिथ' सेक लांफैग्रा बायदि नुवाखै आङो सेक लांफैग्रायाल' जिरायबाय थायाना जिरायदों आरो ना माने सेकखौ मोनबा मोनगोन मोनाबाबो अरजाया आरो ओंखायनो साइडआव जिरायना थाबाय लांथ'ना फैदों मा दे ओमफ्राय दखानिफ्रा बुंदो नोंसिना जेनेबा खै किल'मिटारसो जागोन बेनिफ्राय इसिम दखान होफैनाया ओमफ्राय नोंसिना मा गुद औ ओंखायनोथ' गुदनि नामा नोंसिना दा बेयाव हा आर'नाइ गुद आदसा बर' नायनि दखाननि एसे रायलायना आं बेसे बुरजासो सेलिं जाखो फाननो हाखो दासो फानांदों आयौ मोजां ना खबरा बे सेलिं जागोन ना जाया बायदि सानखो दालाय फैगोन ना फैया ना बिदि आरो खोथाया मा जाहैबायना आङो दिनैहाय मैयाबो ससे बिनिनो बे जायगानिनो आङो बेयाव फैनानै भिडिअ लादोंमोन फैयै फैयै दायो आङो आरोबाव नैबेयावहाय मोनसे भिडिअखौ आङो लाबोबाय माने आंनियाव दहायबो एसे बुंदोंमोन आङो जाबायदि नुबाय माने जों हौवाफोरखौहाय नै बिदि मोनसे आयखा होदों आंनो जेनेबा जोङो आरोना जेसेबांखिनि अफिसनि कर्मचारिफोर बा अफिसनि स्टाफ एगाव जोंखौ माने सोरखौबा माने सेकनियाव होदों सोरखौबा सेटिं एरेन्जमेन्टआव होदों सोब नुबाय आं हिन्जावफोर गोजा माने अबेबा मोनसे आख्रमन जायोबा सोरबा सासे हिन्जावखौ जुदि एदावना लायोबा मुथथे हारा हुरा मोननाय नङा ओरैबायदि सिटुएसन माने हौवाफोर आरो हिन्जावफोरजों जुदि समानखौ जुदि सुना नायोब्ला माने लाजाखाया आरो माने हौवाफ्रा ओरैबायदि ना महिलाखौ ओरैबायदि पावार होबाय ना माने बा मालाय आखाइ सिखिलायाव लाखपति हिन्जावफोरखौहाय औ होमबा नोंसोर हेमन्तखौसो मोजां मोनो नोंबो मोजां मोनो ना होमबा गावनि हौवाखौ मोजां मोनो नामा मानो बे दखानिया जाहैबाय मानो सेकेन्डआवसो गावनि हौवाखौ मोजां मोनबावगोनलायनो हा गिबियावनो मामाखौसो लायबाव आयौ ओंखायनो आं नैबेखौ ससे जेनेबा ओरैनो जमनि टाइपनि भिडिअ लाबबाय दै लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा माने सिङावथ' हाबनानैथ' जोङो हाबखाबाय ओरैबायदि माने सोरबा जिरायनो जायगा मोनासै आरो दासिमबो मानसिफ्रा फैबाय दंखायो आरो दसे जिरायलै ओमफ्राय मा जाहैबाय बेयाव आं बुंनाया बेनो आरो दानि बुंनाय आरोना जायफ्रा जेनेबा सेकखौ लांनो फैदों मुथथे आं सानो भगबाननि अननायाव रावबो जेबो जायालासिनो मोजां फैदों आरो मोजां न' फारसे सहैफिननाय हाथों आं बेखौनो भगबाननि सायाव इसोरनाव प्रार्थना खालामबाय बा आर'ज गाबबाय जाहाथे माने मोजां फैदों मोजां न' फारसे सहैफिननो हानाय आफा इसोरा जाहाथे बयखौबो बोर सारस्रिना होयो आरो नैबेयावहाय जोङो मोनफैनानै आं बेखौनो नोंथांमोननो ससे भिडिअ बानायबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो बा माबायदि मोना सोरबा माने फिथा फानग्राफ्राबो माने बिराद गोजाननिफ्राय सिमोन सापुरिनिफ्राय फैदों सिमोन सापुरिफोरनिफ्राय फैनानै बिथांमोना बेवहाय दखान सखान बायदिसिना होफैबाय जाहाथे बिथांमोनहाबो मोजां माने फैनानै मोजां न' फारसे मोनहैफिननो हानाय आं बेखौनो माने इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरोना ओंखायनो आं भिडिअखौहाय नैबेखौहायनो नोंथांमोन एसे ओरैनो थुलमुलैबाबो बारा मोजांखौथ' बानायासै आं थेवब्लाबो माने एसे लाजिनायबो मोनलायलांबाय एकदम मार माने हिन्जावफोर गोजा आरो ओंखायनो ससे भिडिअ बानायनानै नोंथांमोननो दिन्थिबाय दे लोगोफोर